DPC Margra Principal Secretary बिथाङाबो जोंजों लोगोसे दंफायो बिथाङाबो बिबार बावनाय हाबाफारियाव बाहागो लागोन बेजों लोगोसेनो DPC नि all secretaries all joint secretaries deputy secretaries आरो गुबुन गुबुन मावगिरि बिथांमोनखौबो बे बिबार बावनाय हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय खावलायनाय जाबाय बेनि उनावनो जोङो गोजौनि फिरफिला बिरहोगोन आरो बे गोजौनि फिरफिलाखौ बिरहोगोन DPCLनि मानगोनां मन्थ्रि काथायाम बर' सारा लोगोसे बेवहायनो जोङो मोनसेबाव समायखिरा लानाय हाबाफारि खुंफुंगोन आरो बे समायखिरा लानाय हाबाफारिखौ दैदेनगोन जोंनि DPCनि मानगोनां गाहाय खुंगिरि प्रमद बर' सारा बयखौबो फारि फारियै बिबार बावनाय हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय खावलायबाय बेनि उनाव जोङो दानिया फ्लेग हस्टिं थामथि बोसोरारि आबुं जानायनि फिरफिला बिरहोनाय हाबाफारि पताका उत्तोलन ইয়ার পিছতে फ्लोरेल त्रिभुज পিছতে পতাকা উত্তোলন শান্তির পতাকা উত্তোলন যে সবকে পতাকা উত্তোলন ছিল থিয় হবলৈ সবকে অনুরোধ জনোৱা হয় PDR सरकारा 3 बोसोर आबुं